नानि नै आंनि बाथ्राखौ खोनासंनाय नोङो खोनासंनाय आंहा बेयाव जेबो दाय गैया नानि मोनथिगौ ना आंथ' नोंसा बिमाखौ जेबो खालायाखै अर्डार होनायखायसो खालायदोंमोन दाबो जेबो जायाखै जेबो गोबाव जायाखै मोनथिबायना आं मोनथिगौ सिथाबोराय आं सिगाङाव गोदै दा बुंफैसै नानि गोदै बुङाखै आङो नोङो जुदि बेबायदि नोंनि बिमानि बुंनाय लामायाव थांबाय थायो नों रनिखौ मोनखाया मा नों माबायदि मोनथिगौ आं मोनथिगौ नानि नों जि रनिखौ मोजां मोनो नों मा सानदों नों जुदि बेबायदि खालायो आंखौ हमो बिनि बिमाखौबो बेबायदि खालायबा नोंखौ रनिया मोजां मोनगोन नोंखौ रनिया बेबायदिब्ला मालाबाबो हाबा खालायनाय नङा नै नोंनो रनिखौ नांगौबा आंनि बाथ्राखौ खोनासं नोङो आं जि बुङो बेखौनो माव नों रनिखौ मोनगोन मानो बुंदों बेबायदि नोङो बुंदों आं मोनथिगौ नोंनो रनिखौ नांगौ ना नाङा नों आंनि बाथ्राखौ खोनासं आं जेरै बुङो बेबायदिनो खालाय नोंनि बिमानि बाथ्राखौ खोनासं नङा आंनि बाथ्राखौ खोनासं नोंनो रनिखौ होगोन आं मोनथिबाय नोंनि बानायना होगोन आं रनिखौ खाथियाव फैनाय आंनि बाथ्राखौ खोनासं नोङो आं मोनथिगौ नों रनिखौ माबायदि मोननो हागोन आंनाव प्लेनिं दङ मोनथिबायना आंखौ एंगार नों रनिखौ मोनगोन मोनथिबायना जों सानैबो लोगो नांनानै खामानि मावगोन नोंखौ रनिखौ मोननो थाखाय हाबा जानो हागोन नों रनिजों आंनाव जबरदस्त प्लेनिं दङ मोनथिबाय नों आंखौ ब्लेकमेल खालायनो नागिरदों नामा नङा ब्लेकमेल खालायाखै नोंनो रनिखौ नांगौ ना नाङा नोंनि बिमाया नोंनि बागै सानथारा बेखायनो बेबायदि खालायदों मोनथिबाय बियो आंखौ बुथारखांनायनि उनाव रनि बिमाखौबो बुथारगोन नों मा सानदों रनि बिमाखौ बुथारबा नोंखौ रनिया हाबा खालायगोन नांगौ आंनो रनिखौ दाबो सम दङ नोंनाव मोनथिबाय रनिया गुवाहाटियाव थांनायनि उनाव नों बेखौ मोनखाला दाबो सम दङ नों आंजों लोगो नांनानै रनिखौ मोननायनि खामानि माव मोनथिबाय आंखौ एंगार रनिया गुवाहाटियाव थांनायनि सिगांनो बेखौ नों गावनि खालायना लानो हागोन जों सानैबो रनिजों नोंजों मोनलायनायनि गिदिर प्लेनिं खालायगोन मा प्लेनिं दं प्लेनिं नों मोजाङै सानना ला नङाबा नोङो रनिखौ मोनखाला नोङो गुवाहाटियाव थांब्ला मोनखाला नोंनाव चान्स गैखाला आंखौ एंगार जों सानैबो थांगोन जों सानैबो मावगोन आगै आं मोनसे बाथ्रा सानदोंमोन नोंनो खिन्थायाखैसैमोन आङो मा ओरै फैलाय खाथियाव फैलाय मा खोथा नै नों रावनिबो सिगाङाव बुंनाङा दे जोंफोरनि न' सावनाया बियो आंनिबा जाख्लायानो सावदोंमोन मिथिबायना नों रावनिबो सिगाङाव बुंनाङा मा जाख्लायासो औ नङाबा सोर सावनो आंनिबा बेनो मिथिबाय दा नोङो रावनिबो सिगाङाव बुंनाङा नङाबा मिथिबाथाय बियो खारखोमानो नागिरगोन आं सानदों आं बिसिनि न'आव थांनानै बे केरासिन थुंग्राखौ नागिरहैगोन होननानै बेनिफ्राय बिसिनियाव बिबौ दंमोन ना बेनिखायनो थायाखैमोन आं खेबथामसो जाबाय आं थांना नायहैनाया बेनिफ्राय बिखौ माने थांनोनो हायाखै आङो केरासिन दुंग्रा जुदि केरासिन दुंग्राया दङ बिसिनियाव मोनथिखा बिनो सावदों होननानै बेनिफ्राय केरासिन दुंग्राखौ मोनबानो माबायदि हमगोन आं बिखौ केरासिन दुंग्राखौ नुब्लानो आं बिखौ मायबा नङा माबा मोनसे खालायखागोन आं होनबाना बिखौ लागै बुगोन आं माबा मोनसे खालायथारगोन आं बिखौ सोंनानै दिहुनथारगोन आं बिनि खुगानिफ्राय खारग'गोन बायदि मोनदोंना बियो खारग'खाया दा आं थांनो नागिरदों बिसिनियाव हारसिं औ थांनो नागिरदों आं जाख्लाखौ दहाय अबावबा थांनाय बायदि नुदों आं लामाथिं थांनि आं बिसिनियाव नागिरहैनि दे रावनिबो सिगाङाव बुंनाङा आंखौ थांदों होननानै नों न'आवनो थादे नोंखौ सोरबा सोंबोला मा बुंनांगौ सगाव थांदों होननानै खिन्था आं बारि उनथिंनिफ्राय हाबहैगोन बिसिनियाव रावबो मानसिबो गैया बिबौआबो गैयानो थांनि आं माबारै औ दे आंबो थांफानो हागौमोन ने आब' नाङा सानै डिस्टार्ब जायो सोरबा नुबा प्रब्लेम जागोन आंखौ सोरबा नुफ्लांबाबो आं बुंगोन बोरमा नागिरनो फैदों बा माबा मोनसे बुंफ्लागोन नों थांब्लाथाय प्रब्लेम जागोन नों न'आवनो था औ दे होमबालाय मा सानबाय थाखौ नोङो जुगामि आंखौ खेवना हो माबोरै आं गब्लानो नोंबो रनिखौ मोनगोन आं मोनथिगौ नों रनिखौ माबायदि मोननो हागोन फै माबोरै खेवना हो आंखौ खबरदार सैमा बोराय आंनि फिसाजोखौ बेबायदि फुस्लायनाया नोङो फुस्लायाखै आङो
आं नंगौखौसो बुंदों नोंसोरनि साननाया आंखौ जुदि नोंसोरो बुथारो माब्लाबाबो जाफुंनाय नङा मोनथिबाय माब्लाबाबो जाफुङा आं थाब्लासो आं थांनानै थाब्लासो नोंसोरो रनिखौ मोनगोन रनिनि न'खरनि बिहामजो जानो हागोन बियो आंखौ एंगारब्लासो मोनथिबाय सैमा बोराय नों रितुनि न'खरजों बिसोरजों मा खालायदोंमोन बेखौ मिथिया होननानै सानदों नोङो नोंबायदि फोथायखेफ्राव मानसि गैखाया रितुआ जेरैबायदि हारामि नोंबो एक नाम्बार हारामि नों फोथायथावना मानसि नंखाया मिथिबाय आरो नों जोंफोरजों पार्टनारशिप खालामनो बाथ्रा बुंदों सैमा दंला नोंखौ फोथायनाय माने गोथौ हाब्रु गाब्र'नायसो मिथिबाय बुजियाखै नोंसोरो गोरोन्थि खालायदों नोंसोरो साननैसो थांना थाबानो लुगैदोंब्ला सिर था बोराय ओरैनोबाबो थैखासिगोन नोङो नङाब्ला सैमा दंग्ला साला बुन्दा बोराय आंनि फिसाजोखौ नोङो फुस्लायनो फैदों दानो गोथों हायाव फबना दोनगोन मोनथिखा बोराय साननैसो थाबावनायखौबो मोननाय नङा लामाथिं हाबबोला सोरबा नुब्लाथाय खोथाया माबोरैबा जानो हानाय बे बारि उनथिंनि लामाजोंनो थांसै आङो जाख्लामोननि न' बे साइडथिं बे बारिथिं सोरबा नुफ्लांबाबो जेबो नङा बोरमा नागिरदों मैगं नागिरदों होननानै सानगोन दिनै मायबा नङा मायबा मोनसे क्लु मोनथानायबा हामगौमोन बे जाख्लाखौ हमनो थाखाय हे सार आंखौ एसेबाबो मदद खालाय दिनै आं जेन' बिनि न'आव मायबा नङा मायबा मोनसे मोनथारो दे बेखौ हमनो हानाय सबुतफोर केरासिन थुंग्रा मोनबानो खामानिया जाखासिगोन बेखौ जुदि आङो मोनो होनबानो आङो खिन्थाया आं रावनोबो केरासिन थुंग्राखौ लांना दोनहैग्रोगोन बेनि उनाव आं जाख्लामोननि न'आव फैगोन मायबा मोनसे सानना दोनदोंल' आङो मोनथोंल' बिखौ खारग'खाया बियो आंनि न'खौ सावदोंमोन ना बियो आंनि आरो आगैनि न'खौ सावदोंमोन ना बियो गैजारोङिनि न'खौ सावदोंमोन बिबो मोनगोन र' साजा थांगासिनो आं खालि केरासिन थुंग्राखौल' मोननो हो नोङो हेलौ खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना मोजाङैनो दङ ना आं दासान्दि मोजाङैनो दंथ'यो लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो बुंगासिनो कार्टुननि केरेक्टारखौ मानो सोलायखो होननानै माने लोगोफोर कार्टुननि केरेक्टारा सोलायनाया जादों एप्सनि प्रब्लेम जागासिनो बियो नेक्स्ट मान्थसिम मोजां जानो हानाय सारा माने दासान्दि लोगोफोर बेबायदिनो होबाय थाबाय आरो आङो नायसाबदो लोगोफोर नोंसोर बेबायदिखौनो गाज्रि मोननाङा लोगोफोर आं भिडिअनि गेजेरावनो दिनै हाबसनबाय दे बेनिफ्राय खोथायानो जाबाय लोगोफोर आङो गुबुन मोनसे चेनेल खुलिबावदों आरो चेनेलनि मुङानो जाबाय बड' पिक्सेल दे लोगोफोर बड' पिक्सेल दे बेयाव थांनानै नोंथांमोना आंनि गोदान भिडिअखौ नायहैबानो जाबाय नोंथांमोननि थाखाय गोदान स्ट'रि लाबोदों आङो मोजां स्ट'रिया माने आं बिराद खस्थ' खालामनानै बानायदों आरो बे स्ट'रिखौ आसा खालायो नोंथांमोना बेखौ नायगोन होननानै बड' पिक्सेल चेनेलनि मुङा बेनिफ्राय स्ट'रिनि मुङानो जाबाय टाइटेला जेथो दे लोगोफोर जेथो लोगोफोर बावनाङा दे बे गोरोन्थि भिडिअखौ नायखांनायनि उनावनो नोंथांमोना बड' पिक्सेलाव थांनानै जेथोखौ नायहैदे आं बे जेथो भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन गोरोन्थिनि डिसक्रिपसनाव बेयाव थांनानै नोंथांमोना नायहैबानो जाबाय दे आरो लोगोफोर मोनसे खोथा बावथारनाङा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो बावनाङा दे लोगोफोर आं नेनानै थागोन नोंथांमोननि कमेन्ट लाइक शेयार आरो साबस्क्राइबखौ दे बेनिफ्राय दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै ना लोगोफोर माब्लाबा फैलायसिगोन दे होमबा दोनथ'नोसै लोगोफोर बाय एक नाम्बार हारामि बे बोराया नों मिथिखागौ माथो बेखौ हारामि होननानै आं थिग समाव सफैयामोनब्ला मा जागौमोन दे आं जुदि कारेक्ट समावनो दिनै सफैयामोनब्ला मा जागौमोन नोंथ' बोरायखौ एंगारनानै होगौमोन खोमा बे हारामि बोरायखौ बे हाजार एक्सपिरियेन्स गोनां मानसि मिथिबाय क्रिमिनेल बियो सासे मिथिबाय बेजों आरो नों जोंफोरबायसा मानसिया माबानो हायो नामा बेखौ माने गोरलै साननानै लादों नों जुगामि बे जुदि खेबसे गगौमोन खेबसे जुदि बियो गयो नों मिथिखा आरो जोंफोरनि खैफोदा फैबाय होननानै आं कनफिउस जादोंमोन आयै बियो गोबां बाथ्रा बुंदोंमोन कनफिउस खालायदों आंखौ बियो खालायगोनानो कनफिउस आं नोंखौ बुंखादोंमोन आं गैयि समाव बिनि खाथियाव दा थांसै होननानै बे हाला बोराया बियो बोराय जानो हागौ नाथाय बियो जोंफोरनिख्रुइ बांसिन दिमाग सोलियो बिना खर'आ मेलेमा बांसिन सोलियो मिथिबाय बियो सासे एक्सपिरियेन्स गोनां मानसि बियो मिथिबाय हाजारथा मानसि बुथारबाय हाजारथा सिखाव मावबाय बियो मिथिबाय बेफोरबायदि मानसिजों पार्टनारशिप खालायनो हायो नामा मायबा खामानियाव एक नाम्बार हारामि आरो सेल्फिश मानसि बियो मिथिबाय सैथान सालाक बियो खेबसे जुदि बियो गनो मोनो जोंफोरखौ गारखानाय नङा मिथिबायना बे बोराया फोथायथावना नंखाया मिथिबाय बेखौ फोथायखानाङा माब्लाबाबो बिजों मालाय असे जेबो खोथा गैया बियो गावनि मथलबखौल' नागिरखायो मिथिबायना औवायै आं खालायला बेबायदि जोंफोर सानैजों जा मावनांगौ लोगो नांनानै मावखागासिनो ना मावगासिनो बे बोरायखौबो लासैनो बे साननैसोनि उनावनो थैखासिगोन बे बोराया मोनजाया मोनलोङानो बिनि उनाव जों रनिनि खामानिखौ मावगोन ना माने एसेबां जल्दा जल्दि आथुर जादों नोङो आं आरो सानदोंमोन बे मायबाफोर खालायनो हागोन खोमा बेबायदि होननानै आङो खेवगोन होननानै सानफ्लांलाय लांदोंमोन खेबसे
बेखौनोथ' बुंदों बियो चालु बोराय चालाक बोराय बियो खारग'आ बिजों मोनथिबाय बियो ओरैबायदि नोंनि खर'जों नोंनि माइजों ओरैबायदि गेलेगोन नोङो बिखौ फोथायगोन आरो माब्लाबाबो बिनि खाथिसिम थांनांला आं दरजाखौ ताला मारिना दोनखादों थांनांला थांला आयै आं रनिखौ लानानै गोबां टेनसन जादों आयै बेनिखायसो बेबायदि सानफ्लांदोंमोन बेबायदि खालायला आङो बेनो खोमा जाख्लानि बिसिनाया नुदों गावहालाय एसेबां मोजां बिसिनायाव थायो जोंफोरनि न'खौ सावनानै गावआ एसेबां पापनि खामानि मावनानै जोंफोरनि न'खौ सावनानै बेबायदि आरामाव उन्दुगासिनो थायो जोंफोरखौ थान्दा समाव थान्दानि दिनावबो हायाव उन्दुनांगौ खालायनानै गावआ हले दोखो दोखो उन्दुयो बेयाव दानो बिसिनाखौनो सेफायना गालाङो नामा बिनिखौ बेयावनो उन्दुखायो बियो बि माबोरैबा मोनामखायोना जाख्लाया माबोरैबा सादा सादा गाज्रि गाज्रि मोनामखायो मानसिया बिनि न'आबो बेबायदिनो मोनामसोदों गाज्रि गाज्रि सादा सादा मानसिया जेरै मोनामो बिनि थाग्रा न'आबो बेबायदिनो मोनामदों मानसिया जेरै सेवनाय बिनि न'आबो बेबायदिनो सेवनाय मोनामसै माबार सांसिङाव नायनि र' आङो बियो सिखाव जातनि मानसिना बियो बेबायदि जायगाफोरावसो दोनखागोन बियो रावबो नायफ्लाङि जायगाफोरावसो दोनखागोन बियो इसिबां गिदिर केरासिन फुनग्रा सांसिङाव मोनमारबाय नंमारगौ होनबा जाख्लायानो जोंफोरनि न'खौ सावमारदों इसिबां गिदिर केरासिन फुनग्राखौलाय सोर सांसिङाव सोनानै दोनगोन बे सिखावखायसो बेनो सावदों बेनो नङाब्ला इसिबां गिदिर केरासिन फुनग्राखौ सोर मोजां मानसियालाय बेबायदि सांसिङाव सोनानै दोननो बेनोखा जाख्लायानो सावमारदों जोंफोरनि न'खौ खारग'खायानो रावबो मानसिया न'आव बाहायबाबो एसेबां गिदिर केरासिन फुनग्राखौ लाखिखाया रावबो बेयाव केरासिन लाया बियो बेफारि जानांगोन केरासिननि होनबासो थागोन बियो बेबायदि केरासिन फुनग्रा बेनो सावखादों बेनिखायनो एसेबां गिदिर केरासिन फुनग्रा दङ बेयाव बे न' गंसे सावनो थाखाय एसेबां गिदिर केरासिन फुनग्राखौथ' नांखागोन एसेबां केरासिनथ' नांखागोन बिसोरनोखा